जिबो माखासेमानि सुनांगौ दे आरो बासैहां एसे बुरजा जि सुनोबो ओरैनोबाथ' बे मिलिसा रानिनो सुनो होजागौमोन दा आरो बिबैया नुफैबा बेनोलाय मानो सुनो होनांगौ होनना बुरिया जाफैलायगोन आरो ओख्रि सारा बुरिया आंखौल' रायनो मोनोहाय बियो आरो फिसौजोखौ आराम आराम आलु आलु दोननो सानदोयो आं जे रेस्टखौनो मोना रुवाथि बायसा मावनांगौ दुखु दुखुनो अब्लाबो आंहासो नामानो गैया एसेबो नाम गैया जेबो आंलाय आरो बे बुरि खेंख्रिया देवानि बुरि माइबा आरो बिहामजोखौसो जेरावबो दाय नुसोयो बुरिया उलसियानो आङो एकदम बादुलि बोरैबा बोरैबि होनसोलायो मानसिफोरनि सिगाङावबो खिथानाया जालायथारो आगासो जंखाङोहां बाराखौबा आयै फैसा नांगौमोन आंनो 20 थाखा फैसाखौ बिदि बिबानो मोनो आरो नोमानावथ' जेन फैसानि बिफांसो दङ जेन खाबानो मोनो आङो खाबानो मोनो फैसाखौ बिबानो आयै मिथाइ जाहैनोसो नांगौ मिथाइखौ दहाय जायाखै नोङो माथो आं नोंनो केक होदोंमोन दहायबो बे मेलिसानिफ्राय लाखुमालायना होदोंमोन आरोथ' गुदुर गुदुर आलुनिफ्राय आं नोंनो बरा बानायना होदोंमोन बेखौलाय मा बेखौबोथ' जादो आलुनि बराखौ गोथाव मोना पेकेटनि बुस्थुखौ जायै जायै उदैया बिमार जायो गथ' बारा जानाङा माना होबा मानिया नोङो अननायै आफायाबो दानो फैथ'आ दे थांनालाय बै दादिनि दखानाव आरो बुं बाखि हर होननानै आइया होगोन नङाबा आफाया होगोन होनना बुं दे आरो दे आयै मां लायनि जागोन दे आंनोबो खुरकुरि पेकेटसे लाबोफा गोथाव मोनो आं जानो नों खुरकुरि जानो गोथाव मोनो आयै माथो नोंस्राल' खुगा दं आरो आंहा नोमाया खुगा गैया अके होमबा एखनबा मालायनि रागाखौनो सोरनावबा आंनि गथ'फोरावसो एकदम हिगारलाय लाङो दंलाय आरो खामानि मावदो आरो मावदो रेसानो गैया एसेबो बहाबा बेरायनो थांनो मोना आङो हले बे मिजिङाबो दे आरो दानो आं बहाबा थांनाय आंखौसो जि बुंनाया जासोगोन बाबारे आरो नाथाय बिमाया थांगोन बहाबा फैसा जुवा हनि अब्बा आलासि जानो थांगोन लोगोजों थांगोन बुंगोन नामा फंसेबो गैया आरो आंहा हले दायथार दहायबो इसेबां मोजां आलु गुदुर गुदुरजों आङो पक'रा बानायना होबाय जाबावा माइबा आरो माबाखौ बिदिखौ जायानो बेबो बाहादुरि देखायो एखनबा समाव मिजिङा बानायनो आंहा मा सानफ्रामबो गोथाव गोथाव नागिरबा मोनगोन दङ न'आव बे आलुआनोसै आरो बेदरखौनो जाहोबाय थायो ना मा सानफ्रामबो आलु दालि आलुआनोसै आरो मामि मिलिसा मामि मा खालामदो दे आरो नों ओजों फैनायसाय खोनासंनाय बेखौनो आरो आङो माबा मैगं लेबनो होनानै बे गोबोरखिखौ गारहोनोसै बबावले आं गासिबो हानो खामानिखौ मोसिन बायदिनो साइक्लङा दिनै जोंहानि लामाथिं फैनो नागिरलायदों आंखौ लामायावनो खानानै नेबाय था होनलायदों ओरैनोथ' साइक्लङा रायलायबा जा मोजां मोनखायो आङो नाथायबा अबाव आरो उरायनाखौसो जि केयार खालामो मालाय फात्ता होसोयो आंखौलाय मा जेबो फात्ताखौनो होआ अब्लाबो आङो दिनै एसे देलायलायदोंमोन आंखौबोथ' माने एसेबाबोथ' मोजां नुयो खोमा न' नै नानि औ आदा लामायावलाय माथो खालामबाय थाखो नोंलाय नानि आदा फुंखा आङो नै सासे लोगो फैबाय दंमोन ना बेखौनो नेगासिनो आङो दा न' सिङाव लिंबो बिदिबा सा लोंनो जागोन दे आदा फुंखा दा माबा फैयोना फैयाबा हाबफैयोना हाबफैया औ दे आदा फुंखा ओमफ्राय नों बहा थांनायमोन गामिथिं ओंखारलांदोंमोन आङो दे होमबा आदा सोर लोगोमोन नानि ओमफ्रायो गोजाननि ना खाथिनि जाखोबा खाथिनिसो आदा जोंनि कलेजावनो फरायो जायख्लं दे होमबालाय आंनि आदाया जानला मोनला रायलाबायखाया आरो आंखौ जायख्लङा माथो दाबो सफैलाथाय फनसो हरसैदां आङो र' दिनै जोंनाव फैबोला आं बेखौ साहा लोंनो लिंखागोन दे ओरैनो हाबनायबो जाया जोंनावथ' एसे बोरैबा मोनगोनदां न' बियो लाजिगोनदां हाबनो जोंहाथ' इसेबां धोनिबो नङाना थेवबो लिंगोन आङो हाबनोबो हानाय ना आंनोबो नों बायदि बयफ्रेन्ड नांगौमोनलै जायख्लं नों बायदि थमा आंथ' नोंखौनो फसायबावोमोन नाथाय नोंसो मालाय उरायनाया महर गोसाना बेखौसो फसायो बेबो मालायनि गेजेरावलाय आरो मानो हाबनो न' सनालिया लामायावनो दंखायो मोजां जाबाय दे दिनैबो आइखौ थगायनानै आं फैसा एसे लाना फैबायलै उरायनानै नांगौ जादोंना बेसेरा
औ उरायनानो आं सनालिनि आखायाव फैसाखौ हरसै आंखौथ' दा फैबो होनबायना बियो ओमफ्रायथ' केससो बिदों नालाय आङो आइनाव नङाबाथ' आं डाइरेक्ट अनलाइनजोंनो हरनो हागौमोन बेखौनो हरग्रोनोसै दे आङो र' सनालि वाव साइक्ल'नखौ नुना आं जा गोजोन मोनखाबायलै ओइ सनालि आइया माबायदि नायबाय थाखोलै बियो बोरैबा बांद्राय बिदि नायबाय थाबा बायोलां बिखौ माने नायजानो बायो आङो गोसोम बोरैबाखा मानसियानो ओमफ्राय गोसोमबो गोसोम हांगार बायदिथारलै साइक्ल'न आं नेबाय दंखायोमोन नोंखौ नों सफैबाय मोजाङानो जाबाय नंगौ नामा नेबाय दङबालाय माथो आं गाबज्रिबाबो खोनायाखैलाय गावहा बिदि नङा ओमफ्राय फैना हाबफै दसे जिरायफै नांला दे सनालि आङो नोंनो मोनसे फिसा खामानिनि थाखायसो लिंहरदोंमोनलै माने बेहाय फैदों आङो नोंथ' मिथिखायोना उरायनाया बिराद प्रब्लेमाव दं दायो औ सिन सानना लादोंहाय आंखौबो गावसोराथ' न'नि मानसिफोरा सासेबो न'आव ओंखाम संग्रायावनो हाबा हे आंखौल' आसा ओंखाम जानाय ओंखाम खुरनाय ओंख्रि संनाय गोथाव गोथाव नांगौ जेब्लायबो जुराय जुराय मोनजायाखैहाय आङो मालाबाबो सान्थि होननायानो गैया आंलाय सानदोंमोन फैफिनना एसे गोजोन जागोन हे गथ'आबो देरबाय एबार आंहा सनानि माला गाननायनिसो सिमां दंहाय अमाखौ फानहरोबोला सनानि मालासो मोजां दाहोगोन आं नै मिलिसाय ना गोरान एसे दङ बेखौ बाथोन देदो बाथोन देनानै लावजों आलुजों हाना ओंख्रि संदो आगैमोनहाथ' बेखौ जायाना आलु भाजिखौनो एसे माबा मोजांखौ एवना दोनबानो जाबाय औ आयै आरो माबा गोबोरखियाबो गारनांगौ उसुंथिजाय एसे बिलाइ सिरिनाय मैया एसे बारदोंमोन ना बाराव गोबां बिलाइ सिरिना दङ एकदम लेथ्रा जायोना आलासि मानसि दुमसि फैयोबोला सिबना स्रां खालामना दोन दे आइदै आबैयाबो हनि देवानि मारिलायबाय बहाबा माबा आयै आं दायो ना दादि फैयोबोला आं दादिजों थांगौमोन दादिजों थांनो दा दादिजोंलाय बहा थांनांगौ नोङो आरो आयै माने जोंना आबैयाना हस्पिटालाव दंना आं आबैखौ नायनो आनै थुन्दुलिमोननि दादिया थांगोननो बिसिनाव हा थांगोन आरो थांगोन दादिया नोंहालाय मानो थांनो ओंखारखो न'आव एसे खामानि दं थांनो मोना दे आरो माबा एसे स्कुलनि माबा माबि हमवर्क खालामनांगौ मानांगौ होनना बुं आरो नोङो मिथिबाय आं आबैखौ नायगौमोन गासिबो खामानिखौ मावना थांगोन दे आं आयै ओइ गथ' खनसे बुंबायना आङो थाङा होननानै मानो सिथि खालामदों नों अख्रा बिदि मोना जोंहानो न'आव हाजार खामानि दंसोयो दा जोंहानाव माबा मोनसे जा बिसोरो एकदम खारै फैगोन नामा जोंखौ नायफैगोन दा नोंनो माबा मोनसे जायोबोला बिसोरबो खारै फैया बेखायनो थां दे गाबोन समफोर थांबानो जाबाय हे नोंबैयाबो आरो मा जानो जेबो जाया बिसोरलाय आरो मालाय थाखा फैसा गोनां मानसि सिरियासथार बुंदों माथो आबैखौ सिरियासालाय बिसोर एसेखौबो बुरजा होनो दा आखाइ बौनायखौबो बिसोर बुरजा माबा जाबाय होनना बुंगोन जोंनि बायदि नर्माल रियेक्ट खालामाना बिसोरो आयै जुदि आइया मेगन नुला बेबायदि बोरै जागोन बोरैबा मोनजोब्बाय दे आयै आङो माथो खालामबावनो बिहामजो दा जानांगौआबो जाबायबा हनै घटनायाबो जुरिनि बेबायदि मेगन थांनायखौ जोंबो रावबो गोजोननाय मोनाखै एसेबो नाथाय जानांगौखौ जों रावबो लाखि हाया बिहामजो दा बे नखरखौ नोंनो मोजाङै मोजां नायनांसिगोन बिहामजो आरो मालाबाफोर दावराव दावसि जायोब्लाबो एसे बुजिलायना थादो मानोना बे नखरखौ दा नोंल'सै नायनो थाखै सानाखैमोन जे जुरियाबो माब्लाबा समाव बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैगोन सानाथ' दुखुजोंनो जेबो बुंनो रोंलायलायासै आयै मारैथो हरथाम बिदि जाखो दे आया आं फोथायनोनो गोब्राबसो मोनलायलांबाय ओमफ्राय मोजांनिफ्राय मोजां डक्टरनाव लांगोन ना जोङो आइखौ बोरै बेबायदि थाबाय थानो होनो इसोरनि अननायाव नायल' सानसेबाबो आइया मेगनखौ नुफिनखागोन सोराव अनोब्लाथ' सानसे जुरिया मोजां जाफिनगोन बिहामजो अब्लाबो दा थासारियानो ओरैबायदि जाना दङ सोराङाबो रावजोंबो जेबो रायलायासै खम दुखुआव दङ दायो जोंनो मारैबा मोनदों आरो बिसोरलाय बेनोथ' आयै दिवालियाव बेसेबा रंजाबाय जों दसेनो बमा गावबाय माबा माबि खुसियानो खुसिमोन नाथाय हरखाबै बिदि दुखु फैलायबाय जोंनि जिउआव सानजों आंजोंथ' ना एसे उनावनो न'आव जा मोजां रायलायनानैसो दोनखाबायमोन न'आव थांबाय इदि ओमफ्राय हरखाबैनो बिदि खबरसो फैबाय आयै जोंनि दिवालीनि रंजानाय फट' माबा माबि वाट्सएपआव हरबाय थालायदोंमोन जों आइयाबो नायनानै जा मोजां बुंहरदोंमोन ओमफ्राय दा नायनाय मादि जाबावगोन बिहामजो नोङो जानायखौ बानायहरग्रोदो दे बिहामजो आं जुरिजों थांनि
फुरिखौनो बानायसै ना आङो बिदिबा माखासे रुटि बानायसै माखासे फुरि बानायसै ओंखामखौबो जालाबा साजोंबाबो जानो हासिगोन होनबा ओंख्रि मोनसे संसै जायो बिदिबाबो बिहामजो ओंखाम जानाय लोंनायखौलाय सोरथो खहाबबावनो ओमफ्राय नोंनि आइया रायलायबोनायबो जायासै न'आव थांबायमोन ने औ दहायनो थांदों न'आवबो जोंना मोसौ दंना बोरमा दं आरो मैगंबो फोबाय एकदमबारे डिस्टार्ब खालामो मालायफोरनि बोरमाफोराबो बेखौनो थांनांबाय आइया थाबनो माबो थेख्लायनो दं आयो जेबोखौनो बुजिरोङा दाबो औ बयहाबो न'खराव गावबागाव खामानि बेफोरखौ गारनानैबो दाबसेयाव थाबाय थानो हाया दे अब्ला बिहामजो जुरिजों थांनां दे आयै आइजुरिया मेगन नुला आइनि मेगना थांबाय बेफोर मा जाखो आयै बे सैथोखौनो गनायनो हायासां आरोबा आंथ' बिनि प्रब्लेमखौबो नायनानै दुखुआव बिराद दुखु मोनफागासिनोलै दा आंबो थांनो हाथ'वा जाहैबाय नाथायबा नोंथ' थांनो हायोना बेनो फैसा एसे हरनांगौमोनलै अनलाइनबो जाथ'वा आंना माने साइख्लुम नों दाख्लैबो बेनो फैसा हरदोंमोन नङा माने आरोबाव औ बेनो बुंखादोंमोन आंनाव माने दा नांगौ जादों होनबाय नालाय बेखायनो एसे आरो थगायना बिहरबावलायबायदां बियो मादि खालामो जों बिब'आ मानसिफोरनावसो दाहार बिलाबाय थादों बिना उरायनायाबा मा खालामजोबो फैसाखौ बहा उरायजोबो बियो बिनिफ्रायथ' आरो सोरजोंबा बेलेगजोंबो चक्कर दङ बेहाथ' जेबोखौनो मिन्थियादां टाइम पाससो खालामगासिनो बियो नोंखौ साइख्लं गाज्रि मोनाब्ला नों दसे थांब्रबना हैनो हागोन ना सनालि प्लिज आंखौ दा फै होननाबो बुंदों नालाय बेखायनो आं बोरै डाइरेक्ट थांलायखो दा एसे खोथाया बोरैबा जागोन ना नाथाय नोंथ' लोगो नालाय थांनोथ' हायोना जागोन दे साइख्लं होनबालाय नों एसेबां बुंबायबालाय अके थेंक इउ सनालि थेंक इउ न' सनालि फैसाया ओमफ्राय दा फन खालामना खिन्थाहरनोसै आं बिदिबा जागोन दे साइख्लं एसेबांबा केयार खालामखायो आरो फैसा बिबानो हरथारो मालाय फैदो साइख्लं साहा लोंलांदो नांथ'ला दे ओमफ्राय दा जोंहा हायोबा एसे थाब थां दे जागोन दे जोंनावलाय बहा हाबनो आरो मालाबा फैनोसै आं बिदिबा साहाबो लोंलांगोन मालाबा फैयोबोला दिनै नांथ'ला दे आइयाबो एसे थाब लिंहरदोंथ' मादैयाबो हस्पिटालाव दं प्रब्लेम जादोंना एसे आरो न'आवबो नों खोन्थादोंमोन न' बेनोथ' बम बेरदेरदोंलै मादैनाव मोजां जागोन दे साइख्लं औ जाबाथ' मोजांसै दे होमबाना सनालि बाय हैद मानो मोजां मोनासै आं दिनै बेजों आंजों मोजां रायलायासै आंहाथ' जेबो नांजानाङा ना मानो नांजानोब्रा बिनिफ्रायथ' आंनिफ्राय साबसिन गोदान बयफ्रेन्ड मोनखाबाय खोमालै मोनखागोन ना मानो मोना जानो महर दंना बेहाबो बेखायनोथ' आंखौ दिनै इगनर खालामनो हालायदों मालाय बा आं रायलायबाबो सेमावलायाखैमोन जेबो नङा दे गोदान मोनब्लाथ' मोजांसो नोंनिबो थाखाय आंनिबो थाखाय थेवब्लाबो खें मोनदों मानो आंलाय हो जेबो मोनालै मानो मोननो आंलाय आंहाथ' हाबासो जाहैनांगौ ना जाहैनोसै र' बाजैखौ लायग्रोनि खावनानै साला ओमफ्राय बे न'निफ्राय माने एथ' फन फैदोंथाय आंनाव दिनै बे हरलाय आदा सानाबो हरबाय थादों 10 बारसो जाबाय खोमालै ओमफ्राय थुनथुलि बाजैयाबो हरदों आरोबा आफायाबो हरदों आबैयाबो हरदों मानो एसे हरदोंबा रायलायाला आं रावजोंबो बादों आं बिसोरजों रायलायनो ओरैबाबो मानो हरबाय थादोंबा गावसोरा आंखौनो बिदिनो माब्लाबा फै बिदि जाहरलायगोन इयो हमां बेखौनो दुखु मोनबाय थायो नामा माबा नामा होनहरलायगोन आरो नाङा दे जेला गोसो जायो माब्लाबा थांगोन आंहा बुजायनोसो हरो मेहेरखौ आं बुजायजाबाय थायालै आं दाबो गोरलै गथ' आरो माथो बुंबावनो दे आरो थांनोसैलां दा लेटसो जालायलांबाय साला दहायबो बेलासियाव फैनो होनबाय ओरै मानसि फैदों मादों दसे थाबावदो मादो होनलायबाय मोनालायबायना हेलौ आसोल बाजैखौ खावनो थांमारो ना नेबाय दं आसोल नोंखौ फैदो सासेया फैखाबाय नोंबाजैयाबो थफ्ला थफ्लि बोननानै थाखासिगोन इयो जों दा खालि लायनांसिगौल' आरो ना जेबो बिदि प्रब्लेम जानाय नङा बायदि मोनदां हमजाबा खिन्थु आं मिथियालै ओमफ्राय थिगसे खारखानो थाखाय रेडिखा दा मोजां खारनांगोनलै गारिफ्रा एसे थावफ्रा नायखा बेफोरखौ टेनसन न' दासो आं बेबस्था खालामजोबखाबायना न'आवबो हाथासुनि खालामसै बास डाइरेक्ट लानानै हाबाखा आरोना गाबोन फुङावनो जों हिनजाव गोदान हौवा गोदान जाबाय बेफोर खारनायनि मानायनिबा एसे इन्ट्रेस्ट नाङोलै आसोल दे थांगासिनो आङो फैबाय था दे लोगोनि हाबा मोनजालायसिगोनलायलै बाजैखौ लाबाय थांबाय खम इन्ट्रेस्ट जागोन नालै सनामोन जाबा दाजा लाबोलायबाय दसे सम नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक थुनो दाबावला आं लोगोसे कमेन्टबो खालामदै सनामोन
हाथाराबाबो दसे लाबोबाय आरोना। सनामोन दिनै आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव बानायनो हाला मानो होनोबा आं दिनै जोबोद एसे मानसियानो माबा प्रब्लेमाव दं आरोना लोगोफोर एकदमबारे दिनै सुख गैथ'थारा आंहा लोगोफोर खुगायावबो सिथर जादों आरो इदिनो लोगोफोर मा बुंबावनो आरो सोरना मा होनो लोगोफोर बे सिथरानो जाना दं आरोना आंनाव ओरैबायदि जाबाबो लोंबाबो सुख गैया एकदमबारे जा लोगो रायलायबाबो सान्थि गैया बिराद प्रब्लेम जाना दं आरोना लोगोफोर भइस होनायावबो उसुबिदा जादों दा बेखायनो आङो जाखिनि हाबाय बेखौनो बानायबाय लोगोफोर नायना मोजां मोनदोंबा नोंथांमोना फोरमायहरदो जोरबो रायलायनो हाया गोसा रायलायबानो माबा खुगा एसे रायलायबानो जाबाबो लोंबाबो सायो नालाय मा होनबावनो आरो लोगोफोर गोबावसै आरोना सिथराबो बिदि जानाया हामनोनो रोङासै मुलिबो फुनबाय मुलिबो जाबाय मारै हामबावगोनथाय जि दुखु मोननानै दंगासिनो आं लोगोफोर मोनसे हामब्लानो गोदान मोनसे बेरफिनो मोनसे हामब्लानो बिदि जागासिनो आरोना लोगोफोर हामथारासै एसेबो सिथरानोथ' मानो जालाबायखोबा आंनाव